बेदरा मोनबाय दे गोथाव गोथाव मोदोमलायदों बोरमा बेदरबावसो बिजामादैया दोखो मोजां मोनोहाय गोथाव मोनसिनो बोरमा बेदरल' बांसिन जायो बियानियाबो जायो नाथाय बिनिया हाथायानो गैलाना हारा एसेबो जानो हाला हाराथ' बादो मोदोमखौनो जानो हाला बियो मालाबा कुकारावसो संना होयो आं बिनो बा गोथाव मोदोमथारदों माथो ए नंगौना माला बिजामादै ओंखाम खनोसै नामा ओंखाम जानोसैबा बेदराबो मोनबाय दे होमबालाय आइ बिखुनजो खुरदो दिनैबा हले आइलाबि बुंथारगोन आं ओंखाम जाखांनायनि उनावनो औ दिनै बुंथारगोन आं नंमारगौ आइ बिखुनजो मानोबा आं नोंखौ एथ' गोसोथोग्रा जाबाय आं माने गावखौनो गाव हमनोनो हाला नोंखौ गोसोथ' थोनाङामोन थेवब्लाबो उफाय गैया मा खालामबावनो आंनि गोसोआनो दा नोंखौल' नांगौबा माथो सानबाय थाखो बिजामादै जेबो नङा आइ बिखुनजो दे होमबा ओंखामा खुरदो ना आङो ओंखाम जानोसै आइखौबो लिंना लाबोनोसै आं दे होमबालाय बे बिजामादैखौबो आङो सम सम हमनोनो हाया आंखौ नायै नायै मादि सानबाय थायो नंमारगौबो दे माबा आंखौ नायनानैनो माबा माबि सानबाय थागोन मा सानोबा सानो खोमाहाय आं बिखुनजोखौनो रुवाथि लाखिबाय होननानै एसे बोरैबाबो मोनो खोमा मानसिया बेनिखायनो आंखौ नायै नायै सानबाय थागोन मायबा मायबि बै लैजा गैयि सानैयाबा मा खालामबाय दङ मोनथिला दे आरो ओंखाम खननैसो र' आंखौबो उखैनाय मोनबाय आंहाबो बोरमा बेदर थानायखाय ओंखामखौसो उखैनाय मोनबायहाय बांद्राय आंहाबो मोजां मोनो आं आरो गासिबो बेदरखौनो मोजां मोनो आङो बयनिसो साबसिन बेदरखौ अमाखौनो मोनो दे बोरमाखौबो गोथाव मोनो थेवब्लाबो अमाखौ साबसिन मोनो आंहा मोजां संनो रोंदों दे दिनै आं ग्रेभिनो जानोसै आंहाबो होनबाबो बिजामादैया आंखौबो ज' जाफानो होयो गावसोरजों आंसो जाया बिसोरनो खुरखांना होनानै आंबो जानोसै दे आंहाबो जानो लुबैबाय बेदर नुनानै बा मालायफ्रासो बयफ्रेन्डफोरजों जि सखि दारागाव अबावबा बेरायनो थांसोयो आंहासो रावबो बयफ्रेन्ड गैया आंनाबो जुदि सासे बयफ्रेन्ड थानायमोनबा टेनसनफोरखौ एसे बावनो हागौमोन बावद्रायनोथ' हाया दिनै थेवब्लाबोथ' एसेबाबो खारगौमोन ना टेनसना मालायबा जमुना आब'नियासो दा मालाय बयफ्रेन्ड दङ बिनियासो मालाय बेसेबा मोजां आंनोबो नांगौमोन ना बेफोरबायदि मोजां बयफ्रेन्ड मालाबा बिसोरबो मालाबा बेरायनो थांगोननो आंहासो न'आवनो सेवना था आंबोथ' नुनायाव एथ' गाज्रि नङालै साइस दंसाबानो माथो आरो एसेबां हाइथुबो नंद्राया थेवब्लाबो मानो आंखौ सेंग्राफ्रा मोजां मोननो नागिराबा आंहा मा राहियानो गैया नामा माथो राहिबो थाजानांगौनो सोरबा सोरबिथ' आंसो एसेबां असाइस सिख्लाफोर दङ थेवब्लाबो मालाय बिसनियासो सानै साथाम गोसोथोनायानो बै जों गामिनि ददेरेनियानो मा साथाम साब्रैसो दंखायो ओमफ्राय मानसियानो गोसोम साइसानो गैया मालाय राहि दंसोयो खोमा आंबो गोसथो जानो लुबैयोहाय दानिया सिख्ला देरबायना नापे आगै मायो आब' दिनै मालाय नोंसा गुमै फैयोनो जोंनियाव आलासि जानो ओंखाम जालांगोननो दिदोम गुमैया फैगोन सिगांनियाव औ सोरजों फैगोन हारसिं नामा सासे लोगो लाबोफागोननो ए लोगोआ मा सेंग्राना बोराय सेंग्रायानो जागोन अबाव बोराय जानो ए एसे देलायना थानांगोन र' किजानिबा आंखौ फसायोआनो गुमैनि लोगोआ फसायबा हामगौमोनहाय आंनि नाम्बारखौ बिना लांनायमोनबा हामगौमोन हाबा बिसोरनो बेदर लाबोगोननो नाबो लाबोगोननो आं होनदोंमोन लाबोनाङा दे होननानै दा आरो लोगोखौ लाबोफानानै जेबो जाहोनो हायाबाबो एसे बोरैबा जाहैना खोथाया बेनिखायनो लाबोफानो नागिरदों खोमा बेनोथ' जाहैबाय जोंनियाबो आरो ना बेदर जाहोनोबो फैसा गैया बिसोर दसे थाना फैसिगोनानो नोंथ' दुगैयाखैबो खोमा नापे थां दुगैनानै एसे देलायना था एहे जागोन दे आब' थांनि र' नों दुगैखांबायबा आब' औ नै आङो दुगैना फैबाय दानि बावसो दालि एसे दंखायो फुवासे लाबोदोंमोन ना मैया बेखौनो संगोन आङो सुहैना दोनखानोसै आरो आलुबो एसे दङ ना बेखौ बेदराव होनो आं लेरना दोनखानोसै थौ आंबो थांनि दे फै न'आव थांनानै दुगैहै मोजां देलायना थाबानो जाबाय नों गुमै फैनायनि नामा औ मालायबा जमुना आब'आ आगोलनि बायदि टेनसनाव थाला बयफ्रेन्ड मोननायनिफ्राय आंबो जुदि सासे मोननाय मोनबा बिनि लोगोआ जुदि आंखौ फसायनायबा बेसेबा मोजां जागौमोनहाय हे भगबान इसोर आंखौ जेन बिनि लोगोआ फसायो दे गुमैनि लोगोआ देलायहैनि र' एसे लिपस्टिक काजल फोनना थानि मोजां नुगोन खोमा औ देलायबासो मानसिफोरखौ साफा नुयोना साइस गैयिफोरखौबो समायना नुलायो देलायनोबो रोंनांगौहाय जोंहा देलायनो बारा रोङाना थांनि र' साबोनबो दंखायो टेनसन गैया लाक्स साबोन लाबोनाय दंखायो
लाक्स साबोनजों दुगैनानै आरामसे देलायना थानोसै आरो बिसोर फैबाथाय एसे खामानिफोरखौबो मावनांगोन मावनाबो दिन्थिनांगोन ना नङाबा आंखौ बादुलि सानगोन थांसै र' बा बियानि दिनै बेदरा खिन्थु मार गोथाव जादोंमोन दे गोथाव मोनदों आरो बियानि हरनो हादोंना नों दिनै अरनो हासाबदों दे गुरै जादोंना बेदरा एसे औ बियानि नोंनि थाखायनोथ' आङो दिनै बेदरखौ गुरै संदों बियानि आं दसे उन्दुनि र' जाखांबाय लोंखांबाय दसे उन्दुना थाथ'नोसै नोंहाबो उन्दुदो दसे खामानिबो जोबखाबाय दसे थानानै उन्दुगोन र' आंबो बियानि दे होमबा थां उन्दुयै थां नोङो आं दसे उनाव उन्दुगोन दे होमबालाय आंहा आरो जाखां लोंखां उन्दुनो मोनाबा सुखुथारा अयभास जाबायना औ बियानि बिदिनो जायोहाय अयभास खालामबाथाय आं आरो जों न'आवबो हारसिंबाबो जायै लोङै उन्दुआमोन दे बिदिनो माबा माबि मावबाय थायोमोन उन्दुनाय अयभासानो गैया आंहा नै दा नोंसानाव फैनासो मालाबा मालाबा उन्दुयो दे होमबालाय बियानि उन्दुनो ओंखारसोदों र' आं उन्दुनोसै औ दे नै आं दिनै बिखुनजोखौ प्रप'ज खालामथारनोसै ज'गा देखा जायगा जेखिजाया आङो आइ लाभ इउ बुंनोसै आइ बिखुनजोखौ एसे बोरैबाबो मोनदों थेवब्लाबो आं दिनै साहस खालामनानै बुंथारगोन लाजिबा खाजि गोमायो बेनिखायनो आङो लाजिनायखौ गारनानैबाबो आइ लाभ इउ बुंथारना लानोसै उनाव मा जायो जाबाय थाथोंसै आंखौ गाज्रि मोनबालाय मोनथोंसै दे आरो थेवब्लाबो आं दिनै आंनि गोसोनि खोथाखौ बुंथारना होनोसै लाखिबाय थानो हाला आङो बिजामादै नों उन्दुआखै नामा आंलाय उन्दुबायसो सानदोंमोन आङो उन्दुयैनि र' दिनै एसे उन्दुनो ओंखारहांहां मोनदों आंबो मालाय बियानिया उन्दुनो थांबायानो र' आइ बिखुनजो दसे उनाव उन्दुनो हागोन नोंजों मोनसे खोथा दङमोन मा खोथाहाय बिजामादै आइ बिखुनजो आं जा खोथा बुंनो नागिरदों नों गाज्रि मोनगोन खोमा आंखौ थेवब्लाबो आं माने गोसोआवथ' बेसे लाखिबाय थानो आं दिनै बुंना होनोसै इसोर माथो खोथाहाय बुं जेबो गाज्रि मोना दे बिजामादै आइ बिखुनजो होमबा आं बुंनोसै बुंहाय बुं आइ बिखुनजो आं माबा आं नोंखौ मोजां मोनो माने आं नोंखौ गोसोथोयो आइ लाभ इउ आइ बिखुनजो आइ लाभ इउ बिजामादै बेफोरखौ मा बुंदों नोङो औ आइ बिखुनजो आं मानोबा नोंखौ जोबोद गोसोथोयो आं गोसोआव लाखिबाय थानो हाला बेनिखायनो आं दिनै बुंना लाबाय नों जोबोद मोजां आइ बिखुनजो नों आंखौ जोबोद केयार खालामो आरो जोबोद अनोबो नोंनि अननाय मोनै मोनै आं नोंखौ दिनै गोसोथोबाय आरो आंखौल' नङा नों आइखौबो अनो नों सासे बिहामजो बायदि अनो नों सासे हिनजाव बायदि अनो माने आं हिनजावनिफ्राय बिदि अननाय मोनफेराखैना माने नोंनि फिसाजो गांजेमा गोसोम रानिनिफ्राय आं जेबो अननाय मोनाखैथ' बेनिखायनो नोंनि अननाय मोनै मोनै आं नोंखौनो गोसोथोगारगारबायलै आइ बिखुनजो बिजामादै आं नोंखौ बेफोरबायदि सानामोन नों लाजियाखैसै नों आंखौ गोसोथोनो मा साननानै नोङो आंखौ बेफोरबायदि बुंखौ दे हा आरो मा साननानै नों आंखौ मोजां मोनखो आरो नोङो लाजिनांगौना बेफोरखौ हा आं नोंनि बिखुनजोसो नोंथ' अनसुमा आरो गांजेमा गोसोमखौसो रायोमोन नाथाय नोंबोलाय माथो एखेयानो आं खोनानानै जोबोद लाजिनाय मोनबाय बिजामादै आंखौ हागौबा निमाहा हो आइ बिखुनजो मोनथिया आं नोंखौ मानो मोजां मोनदों औ आं नोंखौ मोजां मोननाङामोन थेवब्लाबो दा मोजां मोनबाय बेनिखायनो आं नोंनो खिन्थाबाय दा नोंबा मा सानो आं बेफोरखौथ' आं मोनथिया नोंखौ आं जबरदस्ति खालामा आइ बिखुनजो नों जुदि आंजों जुलि जानो गोसो गैयाबा जागोन दे जानाङा थेवब्लाबो आं आंनि गोसोनि खोथाखौ बुंबाय दिनै आइ बिखुनजो हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आं नोंखौ जोबोद गोसोथोमारो आइ बिखुनजो नोंखौ आं बेफोरबायदि सानामोन बिजामादै आंबो सानाखैमोन सानसे समाव आं दि नोंखौ गोसोथोगोन होननानै आरो नों मोनसे सिख्ला जाहैबायना आरो गांजेमा गोसोमजोंबो नोंनि महरा गोरोबसोयो हा बिमा नालाय महरालाय गोरोबखागोन बिदि होनानै नोङो बिखुनजोखौबो गोसोथोगोन नामा हा बिजामादै एथो आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन बिजामादै आं लाजिबाय दिनै माखौ लाजिनो आइ बिखुनजो नोंथ' दा आंनि आइ बिखुनजोबो नंला नोंजों आंजों जेबो सोमोन्दोआनो गैखाला मानोना दाथ' गांजेमा गोसोम रानिया आंनि हिनजाव नंलाना बेलाय अनसुमानिसो हिनजाव जाहैबाय होनबा नों आंनि बोरै आइ बिखुनजो जाहैनो बेनिखायनो नों आंजों जुलि जायोबा जानो हागोनथ' आं जाया लासिं सिं मानसिफोरा मा सानगोन आयौ फिसाजोआथ' फिसाजो लैखोनसारि बिमायाबो बुरै बैसोआव गावनि बिजामादैजोंनो हाबा जाबाय लासिं सिं लाजियाबो खोमा होननानै खम लाजि होगोन आंखौ बिजामादै
आइ बिखुनजो गुबुना मा बुङो नों बेफोरखौ साननाङा नों जुदि आंजों थानो गोसोबा जेनेबा आंजों नोङो जुलि जानो गोसोबा आंजों जुलि जा गुबुना मा बुंगोन मा बुङा बेफोरखौ नों साननानै लाब गैया आं गोसोबो गैखाया बिजामादै आंलाय लासिं सिं गावगायनि बिजामादैजोंनो बोरै जुलि जानो औ नंगौ नोङो दा आंनि बिजामादै नंला थेवब्लाबोथ' सानसे समाव नोङो आंनि बिजामादैमोन ना थेवब्लाबोथ' दा नंलाना नोंहाबो फिसाय गैया आंहाबो बिसि गैया जों सानैबो बेफोरखौ जेबो सानालासिनो जों जुलि जालायनो हागौमोनथ' आं जुलि जाया बे बैसोआव मोनथिबाय बे जागोन दे आइ बिखुनजो आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय जेखिजाया आं नोंखौ मोजां मोनो नालाय बेनिखायनो गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय नाथाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनमारो आइ बिखुनजो नोंखौथ' आं दा गावगायनि बिसि बायसिसो मोनना लायो बेफोरखौ दिनै आं मा नुखो मा खोनाखो बिजामादैया आंखौ गोसोथोयो मा मा जाबाय थादो बेफोरो बिसोर सानैयाबो बिमानै बियानै गोसोथोलायनानै हाबा जाबाय दा हनै जायबा मानसिया बिसोरखौ रायबाय थायोमोन लाजिया माया होननानै दा नै बिबो माबा बिखुनजोखौसो गोसोथोलायबाय मा होननानै थाबावनो दे आं बे न'आव आं जोबोद लाजिनायसो मोनबायहाय बिजामादैया आंखौ गोसोथोयो बेफोरखौ मा खोनामारखो आं दिनै आं सिमाङावबो सानाखैमोन बिजामादैया जे आंखौ बेफोरबायदि नोजोरावबो नायो होननानै आंखौ नै माबा हिनजावसो सानना लायोनो आंलाय माथो बेफोरखौ जेबो सानायानो बिजामादैना बिजामादै साननानै अनो आरो मा अनोखाय आंलाय हा संना होनांगौ संना होयो बेफोरलाय मा अननाय आरो लोमजाबालाय नायखानांगोन रावबो नायग्रा मानसि गैया नालाय बिमायाबो बुरैबाय बेफोरखौ नुनानैनो आंखौ गोसोथोबाय होनबा मा जाबावनोलै आं हमनानै मोनला आंसो बोरैबा लाजिनाय मोनबायहाय मा जाबावनो दिनैबो माबा लोमजाहां मोनदों आङो ओंखामखौनो संनो हायाखै संनोनो हानाय नंला खोमा आं दिनै अनजिमाखौनो संनो होनि र' हानाय नंमारा आङो एकदम बोरैबा मोनथारदों खर'फोरखौबो गिदिंनायनाय मोनदों बांद्राय टेनसन खालामनायखायबो खर'फोरा गाज्रि जाबाय आंनिया दिनैलाय मा जादि उन्दुना थाबाय थाखो ओंखाम सङा नामा बियो अनजिमा आंखौ दिनै बोरैबा मोनथारदों नों ओंखाम संनो हागोन ना आं दिनै ओंखाम संनो हानाय नङा खोमा मा सानफ्रोमबो बोरैबाल' मोनबाय थाग्रा जाखो नोंलाय ओंखाम संनो बानासो बुङो ना माखौसो बुङो मोनथिला आं अनजिमा नों आंखौ बिदिबो सानग्रा जाबाय आंलाय मानो ओंखाम संनो बानो आङो आगोलनिफ्रायनो रुवाथि थाग्रा मानसि आं संनाय खावनाय खामानि मावनायफोराव जेबो बाया नंमारगौ आंनि खर'आ दिनै बोरैबा मोनमारदों गिदिंनायबो मोनदों आरो लोमजाहांबो मोनदों बिनिखायसो आङो उन्दुना थाथ'दों नङाबाथ' आङो दासिमहालागै ओंखामानो संगौमोन नों हागौबा संदो दे जागोन दे नों टेनसन लानाङा आं संगोन नोङो बिदिनो उन्दुना था आं संनो थांसै आं खिन्थु आंनि गोसो मथे संगोन दे संबानो जाबाय अनसुमा नों माबायदि सङो संबानो जाबाय नोंनि गोसो बायदि आं संबालाय आंनि गोसो बायदिथ' संगोन ना आं नोंनि गोसो बायदि संगोन नामा आरो आंखौ बेखौ सं होनना बुंबाय थानाङा दे आं जिखिजाया दालिल' संना दोननोबो हानाय नोंथ' ना बेदर नङाबा ओंखाम जानो हाया दावदैबाबो दैसेबाबो नांगौ आं खिन्थु दावदै सावदै एवना होआ दे आं हाया साला गाव एवना जाथों आरो जुदि नोङो दावदै जानो लुबैदोंबा नों एवना जा दावदैल'खौनो जुदि एवना जानो हायाबा माबायदि जागोन दे जागोन दे नोङो ओंखाम आरो दालिखौ संबाबो जागोन दे आं दावदैखौ एवना जागोन गावखौनो गाव मा सानोथाय अन्थो होननानै आंखौ दांथो बिलिरथो होननानैनो बिदि एक्टिं देखायफ्लायो खोमा लोमजादों माबादों होननानै माथो खालि लोमजानाय बोरैबा मोननाय खर' गिदिंनाय बिदिल'था नोंनि फारसेथ' एसेबो अननायानो फैला आंहा मोनथिबाय नंगौ नोंनि गोरबोआव आंनिनो गथ' दं थेवब्लाबो नोंनि थाखायनो आं बै गोरबोआव थानाय गथ'खौबो आं नायनो सुखुला माने गावनि होनना साना लाया आङो थारैनो माबायदि मानसिमोन माबायदि जानांगौ बै थाबिस गोमानाय लोगोनो मोजाङावथ' आंखौ एसेबो नायनोनो हाया एसेबो अनाबो केयारखौनो खालामा नाथाय आंखौ लोमजाबाथ' एसे केयार खालामनांगौ ना दे थाबिसा गोमाबाय दे थेवब्लाबोथ' बियो आंखौ हाबा खालामदों होनना गोसोआव दं आंनि गोरबोआव बिनि गथ' दं होननाबो मिथिगौ गथ'नि फारसेबो एसेबो अननाय गैला नामा एसेथ' अननाय फैनांगौ ना दा आङो बेफोरबायदि बोरैबा मोननानै गोलैना थानायखौबो बे एक्टिंसो सानो दानिया आंहा सुरित मोनबाय
अबावबा गोमाखो बांसिन खोथाफोरखौ सानैनो टेनसन खालामैनो आंनि खर'आ गुदुं जादों बै साननैसोआ बेसेदि खुसिमोन सनाबायसो अनोमोन आंखौ दावदैखौबो एवना होनो हाला बियो आगोलथ' होनबा आं संगोन दे होननानै आवलिना लायोमोन आरो थयसे बोरैबा मोनदों होनबानो नों नाङा नों उन्दुना था होननानै बुङोमोन गासैबो खामानिखौ आंनो मावजोबगोन होननानै जि मानि सुना होयोमोन दख'ना मानि सुना होयोमोन नाथाय दा नै ओंखाम बोथिसे संनो होनायखौनो जा रागा जोंखादों बोथिला थैहाय आंहा मा जाबावगोन बे जिउआव दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय आरोना सरि दे लोगोफोर दिनै सानथामानो जाबाय दिनसे हगारबाय आङो माने आङो न'आव गैयामोन आरोना आङो आब'मोननि न'आव थांदोंमोन बेनिखायनो हगारनो हायाखैमोन आङो नोंथांमोना गोबाङानो नेबाय दंमोन आरोना नायगोन होननानै नाथाय आङो समखौनो मोनाखैमोन दिनैसो लाबोबाय ओमफ्राय बारा गोलाव जायासै आरोना भिडिअआ आं गोलावै बानायनो सानदोंमोन नाथाय समा मिलायहैयासै आरोना नायनोसै गाबोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा एसे गोलावै लाबोनोसै नोंथांमोना सोरबा सोरबि कमेन्टआवबो माने सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय आं रिप्लाइ हरनोबो सोलाबनायानो थाङाखै दे होमबा लोगोफोरना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोना गोबाङानो नायनानै कमेन्ट लाइक हरा आरोना लाइक कमेन्ट हरबासो भिडिअफोरखौ बानायनो इन्ट्रेस्ट मोनो आरो दे लोगोफोर माथो बुंबावनो आरो एडिट खालामनायफोराव एसे प्रब्लेमबो जानो हानाय दे लोगोफोर माने आङो दिनै बारा सोलाबाखै आरोना गोरोन्थिफोर जादोंबाबो नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय माने हाखु दाखुयैनो बानायनाय जादों आरोना लोगोफोर बेनिखायनो नायफिननोबो आं सम मोनाखै दे होमबा लोगोफोर गाबोन लोगो मोनलायसिगोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा हरखाबनो आरो प्रब्लेमफोराबो फैना होयोना बेनिखायनो मालाबा समाव बानायनोबो हाया दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ